is no rest. No rest, no rest. We want solution. Solution, solution. No solution, no rest. No rest, no rest. No solution, no rest. No rest, no rest. We want permanent register. Register, register. We want permanent register. Register, register. No permanent register, no rest. No rest, no rest. No permanent register, no rest. No rest, no rest. We want permanent register. Register, register. No permanent register, no rest. No rest, no rest. Professor Meister Madhu Singh, go back. Go back, go back. Professor Meister Madhu Singh, go back. Go back, go back. Professor Meister Madhu Singh, होशियार. होशियार, होशियार. Madhu Singh, होशियार. होशियार, होशियार. Professor Madhu Singh, होशियार. होशियार, होशियार. So long live. Long live, long live. So long live. Long live, long live. These people are student union, long live. Long live, long live. Professor Meister Madhu CM Obasan. We want intervention of Honorable CM Obasan. We want intervention of Education Minister Obasan. We want intervention of Education Minister Obasan. We demand immediate expulsion of Professor Laisam Ladhu Sen. We demand immediate expulsion of Professor Laisam Ladhu Sen. No tolerance of further deprivation. No tolerance of further deprivation. Save Bodoland University. Bodoland University is our last. दिनै बिजनी कलेज इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि 2 घन्टा धरना हाबाफारि दा बे हाबाफारियाव जोङो माखासे दाबिखौ लाना दिनै बे धरना हाबाफारिखौ जों खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 12 नभेम्बरनिफ्रायनो बे हाबाफारिखौ जों लाबोगासिनो दङ मानोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो सिङाव नुबाय गोबां जेंना बेयाव हयथ' जानानै दङ दा बेयाव दासिमै पार्मानेन्ट रेजिस्टार गैया बिथांमोना इनचार्जनि गेजेरजों सालायगासिनो दङ इउनिभारसिटिखौ जायनि थाखाय सम मथे रिजाल्ट बिथांमोना होनो हायाखै आरो पास जाबा जि ग्रेड सिट मोनो ग्रेड कार्ड बेखौ बिथांमोना होनो हायाखै आरो बे मोनैनि थाखाय गोबां फरायसाफ्रा दिनै बाहेराव हयथ' सिट मोनदोंमोन नाथाय समाव रिजाल्टखौ मोनैनि थाखाय लेट जानायनि थाखाय ग्रेड कार्ड मोनैनि थाखाय बिथांमोना एडमिसननिफ्राय जानगाराव थानो गोनां जाबाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसिखौ जों बोखारनांगौनि थाखाय जों दाबि खालामदों मानोना जोंनि बे लवार आसामाव आफां आसामाव जोंहा गंसेल' जौसिन थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जोंहा गंसेल' फसंथान दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि दा बेयाव जोंनि लकेलनि गोबां फरायसाफ्रा हयथ' बेयाव फरायो आरो बे इउनिभारसिटिखौ जों गोबां आन्दोलन खालामनायनि गेजेरजों मोननाय हयथ' बर' हारिनि गोबां गोथौ सोमोन्दो थानाय मोनसे बे फसंथान नाथाय बेयाव जि प्रफेसर लाइस्राम लादु सिं बिथाङा सासे मणिपुरनि आरो बिथाङा मणिपुरनिफ्राय फैनाय दा बेखायनो जों बिथांखौ जोंनि बे लकेलनि इन्ट्रेस्टआव खामानि मावनायखौ जों नुवाखै बिथाङा गावनि गोसो बायदि इउनिभारसिटिखौ सालायदों जों बेखौ हयथ' मिथिना मोन्दों मानोना इउनिभारसिटियाव मोनसे कर्ट थायो आरो बे कर्टआव सिगांनि जायफोर मेम्बार दङमोन बै मेम्बारफोरा रिटायार जाबाय दायो गोदानै आसाम एसेम्ब्लिनिफ्राय मेम्बार हरदों आरो बे मेम्बारफोरखौ बिथाङा मिटिं खालामनानै बिथांमोननो पावारखौ होनानै आरो बे मेम्बारफोरनिफ्रायनो 7 इउनिभारसिटिनि एग्जिकिउटिभ काउन्सिल बेयाव सोनांगौमोन आरो एग्जिकिउटिभ काउन्सिलाव बे मेम्बार 7खौ सोनानै बिथाङा मिटिं खालामनानै माखासे डिसिसनखौ लानांगौमोन नाथाय जोंनि मिथिनायाव दिनै बिथांमोना बेबायदि डिसिसन जेबो लायाखै हयथ' जानो हागौ बिथाङा गिदों जुदि पार्मानेन्ट रेजिस्टारखौ जों डिमान्ड खालामनाय बायदि लकेलनि जुदि जायोबा आरो बै कर्टनिफ्राय 7 मेम्बार फैनाया जुदि लकेल जायोबा हयथ' सानदों बिथाङा गावनि गोसो बायदि खामानि मावनो हानाय नङा इउनिभारसिटियाव बेखायनो बिथाङा दाबो बे मेम्बारफोरखौ बेयाव लाबोआखै आरो रेजिस्टार पार्मानेन्ट जानायखौ बिथाङा लुगैया मानोना दाख्लैबावै साननैसो सिगां मोनसे एसिस्टेन्ट प्रफेसर आरो प्रफेसरनि मोनसे इन्टारभिउ जादोंमोन आरो बे इन्टारभिउआव जाय लाइस्राम लादुसिम बिथाङा जोंनि सासे भैरब खाख्लारि मुंनि बक्क'नि सासे कमार्स डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टखौ बिथाङा इन्टारभिउआव जिरायनो होआखै बिथांखौ सिकिउरिटिनि जेंना जादों होनना थगायनानै गेटनि बाहेरायाव गसंनानै दोनदों उनाव जों मिथिबाय सासे मणिपुरि मानसिखौ बिथाङा गावनि केबिनाव इन्टारभिउखौ लादों दा बेखायनो जों बेबायदि जानायखौ जों आरो इयुनाव मालाबाबो लुगैया बेखायनो जों लुगैदों बिखौ थाबैनो इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनानै जोंनो लकेलाव फरायसाफोरनि सार्थ खामानि मावनो हानाय मानसि जोंनो होनांगौ बेजों लोगोसे हिस्ट्रि डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर नील कमल सिंहा होननाय सासे बिथाङा सेक्सुवेल हेरेसमेन्टआव सासपेन्ड खालामजानाय नाथाय जों मिथिना मोन्दों बिथांनो दासिमबो फुल सेलारि होगासिनो दङ सासे सासपेन्ड जानाय मानसिनो माबोरै फुल सेलारि होदों आरो जाय रेजिस्टार दा इनचार्जआव दङ एइस के साहु बिथाङा सासे उरिष्यानि मानसि आरो बिथाङा जानांगौ थाखाय फिट गैलामोन आरो बिथाङा जानोबो गोसो गैलामोन नाथाय बिथाङा जर जबस्ति गावनि गोसो बायदि खामानि मावहोनो हानायखाय बेखौनो बिथाङा दासिमबो आरोबाव खालामनानै दोनदों
दा बेखायनो जों खावलायगोन जों आसाम सरकारखौ जोंनि बे जेंनानि गेजेराव हाबनानै थाबैनो बोस्रांनो हानायखौ जों लुबैदों आरो बेजों लोगोसे बिटिसि सरकारखौबो जोङो खावलायदों जाहाथे जोंनि जेंनाखौ थाबैनो जाहाथे सुस्रांनानै होयो आरो नैबे दिनैनि धरनानि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम हरगोन आसामनि रायजो बेंगिरि बिथांनिसिम जों हरगोन आसामनि गाहाय मन्थ्रि बिथांनिसिम गिबि मन्थ्रि जों बिथांनिसिम हरगोन आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो बिटिसिनि चिफ आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनिसिम जों हरनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव जुदि जोंनि दाबिया मोजाङै जाफुंसाराबा जोबनो गैयै जोंनि इउनिभारसिटिनि गेटआव जों धरना होनो थाखाय बायद' जागोन आरो जोबथारनायाव जुदि जाथाराबा जों इउनिभारसिटिखौ बन्द' खालामनो खाथेनोबो गोनां जानो हागौ। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।